बेयावनो आङो माइनाव फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय आरो अनसायनाय जासिहरबाय। जोंहा बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाना थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम जोङो गिबि खेबनि थाखाय सा सानजा भारताव थानाय 6 सिडुल काउन्सिलफोरखौ लानानै Ispl एबा इन्टार 6 सिडुल प्रिमियार लीग मुं होनानै जोङो जोलुर बादायलायनाय खुंबाय थादों आरो बेखौ जोङो मोनब्रै जिल्लायाव खुंदों। उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार। गाबोन 20 खालाराव जोंनि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव सेमि फाइनाल गेलेनाया जागोन आरो बेयाव मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लागोन। जोंनि न'खरनि दोलो एबा बड'लेण्ड टेरिटरि रिजननि टीम आरो बेनि हेंथायै कार्बि आंलं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिनि गेलेगिरि बिथांमोननि गेजेराव बे गोख्रों बादायलायनाया जागोन। दा बेखायनो आङो जोंनि उदालगुरि जिल्ला लोगोसे बे जोंनि जिल्लानि खाथि खाला थानाय गासैबो गेलेनाय मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरगोन। जिहेतु जोंनि उदालगुरियाव डिमाकुसियाव जानाय जि गेम बे गाबोन बे इभेन्टआ जोबगोन आरो बेखायनो गाबोननि उनाव जिहेतु बाहाय गेमखौ नुनो मोननाय नंला। 23 खालाराव अक्ट'बर खालाराव क'क्राझारनि सायावसो बेनि फाइनाल गेम एबा जोबथा बादायलायनाया जागोन। दा बेखायनो बयबो जाहाथे सिगाङाव जालांनाय जि जोलुर गेलेनाय बादायलायनायफोरबायदि रायजो राजाफ्रा रोजा रोजा नुजाथिफैयो, बयबो जाहाथे गाबोननि बे गेलेनायखौ नायनो थाखाय रोजा रोजा बाहागो जाहाथे लाफैयो आं बेखौ खावलायहरदों। आरो सेमि फाइनाल हिसाबै जोङो गाबोन माखासे हाबाफारिखौ सोसनदेरनानै लानाय जादों। बेयाव जोङो गुबुन गुबुन हारिनि हारिमु हान्जाखौ जों हांख्रायनाय जादों। बिथांमोना गावबा गावनि हारिनि मोसानायखौ दिन्थिगोन। बर'नि अनगायैबो नेपालि बा गुबुन गुबुन हारिनि जों हारिमु हान्जाखौ जों हांख्रायदों। बिथांमोना मोसागोन, मोसानानै गाव गावनि मोसानायखौ दिन्थिगोन आरो माखासे मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायनाय जादों। बर'नि सासे जाखांफुनाय मेथाइ खनगिरि गसाइगावनिफ्राय फैगोन बिथाङा प्रेक्टिकेल बसुमतारी, जाय माने दालमिया सिमेन्टजों होननाय मेथाइ खनदोंमोन, बिथाङाबो बाहागो लाफैगोन। मेथाइ खनगिरि बिथांमोना बेयाव मेथाइ खनफैगोन आरो सेमि फाइनालनि जि जागायजेननाय हाबाफारि गेम इन'ग्रेटर होनना बुंदों जायखौ, बेयाव जोङो सासे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मिस्टार दिपेन बर' जों बिथांखौ लाखिनाय जादों आरो बिथाङा गाबोननि जोलुर बादायलायनायनि जागायजेननाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय बिथाङा जोंनो खोथा होदों आरो बिथाङा बाहागो लाफैगोन। बिनि अनगायैबो जोंनि उदालगुरि जिल्लायाव जेसेबांखिनि दोलो संगठननि दैदेनगिरि दङ बिथांमोनखौबो जों हांख्रायदों। कलेजनि माखासे दैदेनगिरि बा फरायसुला फरायसुलि जों खावलायदों आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो जे जाहाथे बे गेलेनाय बादायलायनायखौ बयबो नायनो थाखाय खाबु मोनो। साख्रि मावनाय, फालांगि मावनाय, स्कुलाव थांग्रा फरायसुला फरायसुलि, आबादारि बा सोरबा लेबार खामानि मावग्रा गासैबो जाहाथे नायनो थाखाय सुजुग मोनो। बेनि थाखाय जोङो गाबोननि गेलेनायखौ मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय जों जागायनो नागिरदों एबा मोनाव जों गेला होनो नागिरदों। बेखायनो आङो फोथायनाय दङ थांनाय समफ्राव जिहेतु बे गोबां रोजा रोजा सुबुङा बे गेलेनायखौ नायदों, गाबोननि गेलेनायखौबो जाहाथे रोजा रोजा सुबुङा नायफैयो आं बेखौ खावलायबाय।